खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 3 सुबुंनि जिउ खहा। भारतनि जीडीपीआ थांनाय 10 बोसोराव 2 गुन बांदों। इउजि ब्रह्मआ जोबोर गाज्रि सुबुं बुंदों हाग्रामा महिलारी। मणिपुर पुलिसआ 10.5 कौटि बेसेननि हेरेन जब्द खालामदों। मेघालयआव 5 मोसौ फालांगि खालामग्रा दायनिगिरिफोरखौ खादों बीएसएफआ। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। सनापुरनि राजा लामायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 3 सुबुङा जिउ गोमादों। बै 3 सुबुङा नखरसेनिनो आरो बिदा फंबाय। राजा लामानि साखाथियावनो लाखिना दोननाय ट्राकआव गुबुन गंसे गारिया सौग्रावफैनायाव बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया जायो। सनापुरनि राजा लामायाव लाखिना दोननाय AS01 PC 5651 नम्बरनि गंसे ट्राकआव जोबोर गोख्रैथिजों फैनाय गंसे मिनि ट्राकआ सौग्रावफैयो। बे जाब्रबथायाव मिनि ट्राकआव थानाय नखरसेनिनो 3 सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमायो। जिउ गोमानाय 3 सुबुंखौ शाकिल, मुस्ताक आरो शरीफुल होननानै सिनायथि होनाय जादों। नखरसेनिनो बै 3 सुबुङा ईदनि बाजार खालामनो थाखाय मिनि ट्राकजों जागिरदनिफ्राय गुवाहाटीआव फैदोंमोन। नाथाय बिसोर न'आव सफैफिनाखिसै। मख'नो गोनांदि राजा लामानि साखाथियाव ट्राक लाखिनानै दोननो मोना होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो सिगाङाव सांग्रांथि होदोंमोन। नाथाय माखासे ट्राक ड्राइभारफोरा बे सांग्रांथि होनायखौ मानिनानै सोलिया आरो जेराव मेरावनो गारि लाखिना दोनो। जाउनाव दिनै बेबादि गिख्रंथाव लामा जाब्रबथाया जानो मोन्दों। भारतनि जीडीपी एबा गासै नखरारि दिहुनथाया बांदों। थांनाय 10 बोसोराव भारतनि जौगाथायनि हारा 2 गुन बांदों। जुदि बै खारथायानो सोलिबाय थायो एबा बै जौगाथायानो थाबाय थायोब्ला भारतआ माखासे बोसोरफोरनि गेजेरावनो मुलुगनि 3थि दोहोनिसिन हादर जागोन होननानैबो IMFनि मोनसे रिपर्टआव बुंदों। मख'नो गोनांदि बुहुमनाङै कभिड महामारिनि समाव रांखान्थियारि गोग्लैसोनाय आरो हेंथाफोर थासेयावबो भारतनि रांखान्थिया जौगादोंमोन। IMFनि खारिथि बायदिब्ला गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि खुंथायनि समाव भारतनि जीडीपीआ आथिखालनि बेसेनाव 103.1 जौखोन्दो बांदों। बेनि अनगायैबो भारतआ बुहुमनि 10थि देरसिन रांखान्थि राहानिफ्राय 5थि देरसिन रांखान्थि राहासिम सोलायो। BTC बिसायख'थिया गेजेराव माखासे दान दंबावो, नाथाय दानिफ्रायनो राजखान्थि हानजाफोरा जानजि खाफ्रादों। बेजों समान समानै राजखान्थिगिरिफोरनि गेजेराव गोख्रों दान्थे-बिदान्थे आरो हाब्रु सारलायनाया जागायबाय। बुधबारखालि चिरां जिल्लानि सामथाइबारियाव थानाय बाथौ खेराइ रेजर्टआव BPF दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारि खुंदोंमोन। बे मेलाव BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारीआ बाहागो लादोंमोन, जेराव जानो गोनां BTC बिसायख'थियाव BPF दोलोनि देरहानाया रोखा आरो BPFआनो BTCआव सोरखार दागोन होननानै दाबि खालामो हाग्रामा महिलारीआ। बबेखानि बारग'लांनाय माखासे बिसायख'थिफोराव UPPLआ BJP आरो लोगो हानजाफोरजों लोगो जानानै बिसायख'थि गेलेदों आरो BPFआ हारसिङैनो दावहा नांदों, जायनि थाखाय UPPLआ देरहायो आरो जों जेनो। नाथाय गावसिनि मोनथाम हानजाफोरजों मोननाय भटखौ बोखावब्ला BPFआनो देरहानायखौ दिन्थियो। आथिखालाव BJPआ गोख्रैथियाव BTC ओनसोलनि राजखान्थियाव 2थि नम्बराव दं आरो बिनि उल्था UPPLआ लाथिख' होननानैबो हाग्रामा महिलारीआ बुङो आरो प्रमद बर' दैदेननाय UPPLखौ गोख्रों रावजों सावरायो। BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारीआ आथिखालाव आसाम सोरखारनि केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मखौबो गोख्रों रावजों सावरायो। उरखावगोरा ब्रह्मआ जायखिजाया खामानियावनो गोजोनग्रा नङि मानसि। जेसेबांखि मोजां आरो गोग्गो खामानि मावा मानो बियो फैनानै मोनसे नङा मोनसे गोरोन्थि दिहुनगोन। इउजि ब्रह्मआ जोबोर गाज्रि सुबुं, बेनि बागै आंनाव जेबो दासों होननानैबो हाग्रामा महिलारीआ मन्थ्रि इउजि ब्रह्मखौ गोख्रों रावजों सावरायो। ड्राग्सनि बेरेखायै गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों मणिपुर पुलिसआ 10.5 कौटि बेसेननि गासै 10.5 किल'ग्राम लिरथायनि गोजौ थाखोनि हेर'इनखौ जब्द खालामदों।
मिन्थिनो हानाय बादिब्ला थांनाय 48 घन्टानि गेजेराव अपारेशन खालामनानै बैफोर ड्राग्सफोरखौ बोखांदों होननानै फोरमायदों। सानजा इम्फाल आरो सोनाब इम्फाल जिल्लायाव ड्राग्स फालांगि खालामग्रा 3 दायनिगिरिफोरजों लोगोसेनो बिसोरनिफ्राय ड्राग्स फालांगि खालामनायाव बाहायग्रा गंसे गारि आरो ड्राग्स सोनाय मोन 880 साबोन बाक्सु जब्द खालामदों होननानै पुलिसआ रिपर्टआव बुंदों। बबेखानि 25 मार्चखालि मणिपुर नागालेण्ड सिमानि इम्फाल आरो माअखौ फोनांजाबग्रा 2 नं राजा लामायाव गंसे गारिखौ लाखिना सिग्रोमनायाव 3 ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे 5.5 किल'ग्राम हेरेन पाउडार गोनां मोन 461 साबोन बाक्सुफोरखौ जब्द खालामदों होननानै बुलेटिन रिपर्टआव बुंदों। बेनि अनगायैबो सानजा इम्फालाव गुबुन मोनसे अपारेशन खालामनायाव लामा सेराव हारसिङैनो थानाय गंसे बोलेर' गारियाव सिग्रोमना 5 किल'ग्राम लिरथायनि मोन 419 साबोन बाक्सुफोर सोनाय हेरेन पाउडारफोरखौ जब्द खालामनो हादों। खाजानाय दायनिगिरिफोरनि बेरेखायै आयेननि गेजेरजों नायबिजिरनायनि राहा लानाय जाबाय। बबेखानि पुलिसआ दायनिगिरिफोरनि सिनायथिखौ दासिमबो फोरमायथिनाय जायाखै। मेघालयनि 4थि बेटेलियन BSFआ सोर संदाननायनि गेजेरजों सोनाब जयन्तिया हिल्स जिल्लायाव हादर गेजेरनाङारि सिमानि साखाथियाव आयेन बेरेखायै मोसौ फालांगि खालामनो नाजानायफोरखौ होबथाना फेलें खालामदों। बे अपारेशनाव गासै मा 22 मोसौजों लोगोसेनो 7 भारतनि नोगोरारिखौबो खानो मोनो होननानै फोरमायथिदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला सोर सुलुंनिफ्राय खौरां मोननायनि उनाव अपारेशन खालामना मोनसे गय बागाननिफ्राय जब्द खालामनो हादों होननानैबो रिपर्टआव बुंदों। बबेखानि दायनिगिरिफोरा बैफोर मोसौफोरखौ बांलादेश फारसे दैथायहरनायनि राहा लानाय जादोंमोन होननानैबो बुंबावदों। लोगोसेनो बे अपारेशनाव जब्द खालामनाय मोसौ आरो खानाय 7 दायनिगिरिफोरनि बेरेखायै आयेननि गेजेरजों नायबिजिरनो मुक्तापुर पुलिस पेट्रल पस्टनो गथायनानै हरनाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।